सोरखौबा कालार होनानै एसटिखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया, बे मोनसे माने बिथांमोननि स्ट्रेटेजि। बेयाव हारिनि अस्तित्वखौ खैफोदाव खोलैनानै बिथाङा जुदि गुबुन हारिनि भट मोननायनि थाखायसो जुदि स्ट्रेटेजिखौ प्लान खालायोबा बिनिख्रुइथ' आरो जातिया दुखुनांथावसिन मा थानो जे जों कनफ्लिक्ट जानो गोनां मा दङ बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुजों बा आंजों कनफ्लिक्ट जानो गोनां गैया। खारन बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन, जों बिथांखौ बिदा हिसाबै सनमान होयो। बिथाङा काउन्सिलनि माने चिफ आरो सरकारनि मुरब्बी हिसाबै बिथांखौ सनमान होयो। जोङो दिल्लीनिफ्राय एनाउन्स खालामदोंमोन जे बिथांजों जोङो थोंजोङै बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव हारिनि सार्थनि थाखाय जों रायलायगोन। आरो 29 तारिखनि जे जोंनि माने बर' आफादफोरनि जे 25टा बर' आफादफोरनि जे सावरायनाय, जोङो बिथांजों थोंजोङै बे जि रिकमेन्डेसन ग्रुप अफ मिनिस्टारनि 6 कमिउनिटिनि एसटिनि सायाव जों सावरायगोन होननानैसो रिजलिउसन लादोंमोन। आरो थांनाय समावबो बर' हारिनि सार्थआव राजखान्थिखौ जों खौसेयै ज' खालामनानै आवगायलांनायनि खोथाखौसो सानबाय थादों। जों जथेस्थ' रेस्ट्रेन्ट निउट्रेल आरो जों जथेस्थ' माने बयजोंबो गोरोबनानै हाबा मावनो थाखाय जेब्लायबो जों रेडि। खिन्थु बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय आं दहाय बुंनाय बायदि जे सोरखौबा कालार होनानै एसटिखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया, बे मोनसे माने बिथांमोननि स्ट्रेटेजि। बेयावलाय आरो बुजिनांगौ मा दङ जे एबसुनो दायखौ होयोब्ला सोरबा पार्टिनो दायखौ होयोब्ला बिथाङा पलिटिकेलि लाबालाब जागोन। आंथ' बादा होआ, आंथ' नोंथांमोननि एनअसि हरखांबाय आरो दा नांगौबा हरबावगोन आरो जेसेबां नांगौ हरबाय थागोन। बे खोथाखौनोथ' बुंगासिनो दङ। जाय एनअसियाव माने बर्तमाननि एसटिखौ एफेक्ट खालायाबासिनो एसटि होनांगौ होननायनि लिरनायानो गैया, थोंजोङै एसटि होनांगौ होननानैसो लिरनाय दङ। बेखायनो बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंनानै लाब गैया। बिथाङा जुदि बर' जानानै एसटि जानानै काउन्सिलनि मुरब्बी जानानै सासे संग्रामि नेता जानानै जोंनि बिदा जानानै बिथाङा जुदि एबसुनि सायावसो जुदि आक्रमन खालायोबा एबसुनो दाय जाबसिननानै हारिनि अस्तित्वखौ खैफोदाव खोलैनानै बिथाङा जुदि गुबुन हारिनि भट मोननायनि थाखायसो जुदि स्ट्रेटेजिखौ प्लान खालायोबा बिनिख्रुइथ' आरो जातिया दुखुनांथावसिन मा थानो। बिथाङा हरथों एनअसिखौ, जोंहा बुंनो गोनां गैया। आरो हाजारबार हर, जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। आरो बिनि उनाव इयुननि जोलैखौ नायबानो जाबाय। आरो दिनैनि कलेज इउनिभारसिटि फरायनाय फरायसा फरायसुलिया गावनि भबिष्यतखौ लानानै सांग्रां। बिथांमोनाबो दिनै रिभलिउसनाव दिनै सामिल जाबाय आरो बर' हारिनि अस्तित्वनि थाखाय बिथांमोनाबो जिरायनानै थायाखै। गणतान्त्रिक शान्तिपुर्ण सोमावसारनायखौ खालामथों। जोङो मालाबाबो माने सोमावसारनायनि नामाव भायलेन्स खालामजानायखौ जों लुबैया। दा बेखायनो बिथाङाबो गथ' गथाय दङ, न'खराव फिसा फिसौ दङ। बिथांमोननि फिसा फिसौआ दिनै GST जानानै जोनोम मोन्दों। इयुनाव 2 कौटि दाजाबनायनि उनाव बे एसटिनि अस्तित्वआ मा जागोन बिथाङा गावनि गथ' गथायनियावबो सोंना नायनो हायो खेबसे जे फिसा फिसौआ मा लुबैयो, निउ जेनेरेसना मा लुबैयो। आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय। गोजोन्थों।